खुलुमबाय। दिनै जों नुदों आरो बयबो नुदों बे मोनद' हारिनो एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव गोबाङानो सासेया सासेखौ सोंखारिदों आरो बेनिनि गेजेराव गोबाङानो पलिटिकेल एंगेलनि गेजेरजों टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दिनै जोंनि बड' कालचार लाइननि माखासे आर्टिस्टफोरखौबो टारगेट खालामनानै बाथ्रा बुंदों आरो बै बाथ्राफोरा कमप्लिटलि पलिटिकेल एंगेलजों ना बे एसटि डिमान्डनि हेंथा सार्थ पार्टी लानानै बाथ्रा बुंनाय बे मालाबाबो जानो हाया। दिनै जाथिनि थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सेन्टिमेन्टेल दङ। सोरनिबा हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै नोंहा बेखौ एकटु हरनांगौनि मिनि हरनांगौनि जेबो राइट्स गैया आरो सोरनिबा सेन्टिमेन्टेलजों नोङो फेर फाथिनोबो दा थांखा। नोंनि सेन्टिमेन्टेलनिफ्राय बैनि सेन्टिमेन्टेला हारिखौ लानानै बांसिनबो जानो हागौ। दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों बेरखांनाय नुनो मोनदों जे जोंनि बर' हारिखौ फानग्रा गुबै बेपारिया सोर होननानै आरो बे बाथ्राजों रिलेटेड खालामनानै बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिला सारखौ सोरबाया टारगेट खालामनानै बाथ्रा बुंहरदों आरो बेराफारसेथिं बिटिसिनि बारग' CEM मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो टारगेट खालामनानै बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौ समान नोजोरथिजों जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बै माखासे अहंकार गोसोनि मानसिफोरा सुखुनाय मोना। सैथोखौ सैथो होननानै रायजो राजानि सिगाङाव जोङो ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों जों जुदि फोरमायनो नाजायोब्ला बै अहंकार गोसोनि मानसिफोरा मालाबा बिसा गोसोआ हजम जाया। खारन बिसोरो जोंनि गेजेराव गुलाय गुजाय थासारि सोमजिहोनायानो बिसोरनि थाखाय मेन मुलाम्फानि खामानि आरो बिसोर खुगाजों बुङो मा रायजो राजानि सिगाङाव बिदि जानाङा इउनिटि जानानै थानांगौ एगेरा बेगेरा, नाथाय आन्दोआव बिसोरनो मेन। दिनै बे एसटि डिमान्डनि हेंथा जातिनि सार्थ बादियाव गोबाङानो दिनै गोबां रोखोमनि जातिनि सार्थ बादिखौ लानानै बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनदों। डेफिनेटलि बुंखानांगोन, नाथाय बेनिनि गेजेराव ओरैबायदि माखासे सुबुं दङ जाय माखासे सुबुंफोरा बे जातिनि सार्थ बादिनि बाथ्राखौ बुंफ्लानानै गावबा गावनि माखासे पार्सनेल क्रेडिट लादों आरो माखासेया गावबा गावनि माखासे पलिटिकेल क्रेडिटखौ बे सुजुग सुबिदायावनो माबोरैहाय जा एसे हायो स्टेन्ड खालामनो, माबोरैहाय जा एसे हायो हाइलाइट खालामनो हागोन नामा, बे सुबिदाजोंबो बाथ्रा बुंग्रा माखासे सुबिदाबाजि दङ। बेखौबो गोसोआव लाखि। बे मोनद' हारिनि एसटि डिमान्ड खालामनाया जेरैबायदि जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय मोनसे सिरियास इस्यु जानानै दङ, थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' माहारिनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला आरो दिनै डेफिनेटलि बुंखानांगोन। खारन बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन बेफारिया आमखा, बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन बेफारिया आमखा। सासेया सासेखौ दिन दुसिनानै बाथ्रा बुंनाय जों नुगासिनो दङ। बे मोनसे क्रिटिकेल समाव पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय माखासे जुदि इस्युआ आन्दोआव गैयाब्ला बेफोरबायदि गावजों गाव सोनारलायनानै बाथ्रा बुंनाया सासेया सासेखौ बे मालाबाबो जाथावनामोन आरो बे नुथायखौ जोङो नुथावनामोन। बेवहायनो जों रोखा फोरमान मोनबाय बे एसटिनि जातिनि सार्थबादि बाथ्रा बुंनायनि गेजेराव माखासे पलिटिकेल लिडारफोर दङ आरो पलिटिक्सजों इनभल्भ गोनां माखासे दैदेनगिरिफोर दङ, जायफोर दैदेनगिरिफ्रा जानो हागौ पलिटिक्सनि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुंदों, जायनि थाखाय दिनै बांसिन बे जोंनि बिटिसिआव बर'जों बर' सासेया सासेखौ सोंखारिनाय खुद्रिलायनानै बाथ्रा बुंनाया बांसिन जानो हमदों। बे सैथो। जोंनि बर' हारिखौ लानानै सोर सासेया बेफारि खालामदों, बयनिख्रुइबो देरसिन बर' हारिखौ फानग्रा बेफारिया सोर, बेबायदि बाथ्रा बेरखांनायनि सायाव आं नैबे मोनसे बाथ्राखौल' बुंनो नाजागोन। जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेननायजों गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ सोलिबोबाय थादोंमोन, गोलाव सम सोलिबोबाय थादोंमोन आरो जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों सोरजिनानै लाबोनो हाया अब्ला समसिमहालागै जोङो थाद'नाय गैयालासे बे गणतान्त्रिक लामाजोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखियै आन्दलन खालामलांबाय थानायनि मोनसे थांखिमोन। आरो बे गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि बिखायाव
बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सानस्रि सोदोमस्रिया दिनैसिमबो गोथां जानानै दङ। नाथाय जों बर' हारिनि गेजेरनिफ्रायनो माखासे ओरैबायदि बर' फिसाफोर दङ, ओरैबायदि माखासे बर' लिडारफोर दङ, जाय माखासे बर' फिसाफ्रा, जाय माखासे बर' लिडार्सफोरा गावबा गावनि पार्सनेल व्यक्तिगत बेनिफिट्स मुलाम्फानि थाखाय जों बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे गोथार सानस्रि सोदोमस्रिखौबो आन्दोआव फालांगि खालामनानै गावबा गावनि बेनिफिट्स लानानै दिनै गावखौनो गाव राजा महर मोनहोनो नाजानाय माखासे सुबिदाबाजि बर' फिसाफ्रा दिनैसिमबो स्टेन्ड जानानै दङ। बे बिथिंनि गेजेरजोंबो जोंनि बर' हारिनि बिखायाव दिनैसिमबो गुलाय गुजाय थासारिया सोमजिगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद, बर' हारिनि मोनसे सिनस्रि, जाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टआ मालाबाबो थाद'नाय गैयामोन जेब्ला समसिमहालागै सेपारेटिस्ट बड'लेण्डखौ जोङो लाबोनो हाया, सोरजिनो हायागौमानि। नाथाय माबोरै आरो मानो, मानि थाखाय, मा जाहोनाव बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam। माबोरै बिदि महर मोनखो? तारमाने बे बाथ्राया बेखौनो बुंदों, जोंनि बर' माहारिया बे आसाम स्टेटआ जाखिनि मेप बाउन्डारिफोरखौ लानानै मोनसे स्टेट महर मोनदों, बे आसाम स्टेटनि थाखानाय दाजानानै दोनखानाय मेप बाउन्डारिफोरखौ जों एसेबो खहा खालामालासिनो, जेबो नस्थ' खालामालासिनो बे आसाम स्टेटआव जोंनि बर' हारियाबो जों मिलिजुलि रायजो जानानै थानोसै, गोरोबनानै थानोसै होननाय बाथ्राखौ जों दिनै बेरखांनाय नुनो मोनदों। बे बाथ्रा लाइनाव हाजार हाजार सोंथि बेरखाङो, हाजार हाजार सोंथि बेरखाङो। नाथाय बे आसाम स्टेटआव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों गोरोबलायनानै मिलिजुलि रायजो जानो मोनब्ला एसेबां गोलाव सम जोङो मानो दावहा नांबोनो मा गोनांथि दंमोन? दिनै एनडिबि जोनोम जालांबाय, दिनै बेलटि जोनोम जालांबाय, बेराफारसेथिं बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों गोबां हाजार हाजार बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै मुंख्लं जालांबाय। अब्ला बेफोरनि गोथारथिनि जा बेसेनफोर, जाय बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थांनानै दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिनि थाखाय दिनै बावसोमलांबाय, बै बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थांनानै मुंख्लं जालांनाय जोंनि बर' हारिनि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि गोथार बेसेनखौ जों दिनै मान होनो रोंदोंना? बैसोरनि बेसेबांबा गेदेर बेसेनखौ जों दिनै सनमान खालामनो रोंदोंना, सिबिनो रोंदोंना? दिनै अब्ला जों मोनसे बाथ्राखौ फोरमान मोनगोन ना मोनाखै? जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि लिडार्स दङ, दैदेनगिरिफोर दङ, ए टु जेड एस ए होल, दिनै गावसोरनि गेजेराव खुनु मोनसे इउनिटि गैया, गावजों गावनि गेजेराव फेर फाथिलायनायनि गेजेरजों दिनै बे जोंनि बे बिटिसि बायदि साधारन मोनसे एरियायाव, जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय दिनै मोनथाम पलिटिकेल हानजाया स्टेन्ड जानानै दङ। सानना नाय, आरो जोनोम जाबावगोन। बेफोरबायदिनि फिसा फिसा बाहागोआव जों गावस्राजोबना थानांगोन। आरो मोनसे बाथ्रा सानना नाय, दिनै जोंनि बर'नि न'खराव बर' हारिनि बिखायाव मोनबैसे आफादफोर दङ, मोनबैसे माहारियारि आफादफोर दङ? मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो थानाय जेसेबांखिनि आफादफोर दङ आरो गोदानै गोदान जोनोम होबाय थानाय जेसेबांखिनि आफादफोर दङ, थांखिया मोनफ्रोमबो इम्परटेन्ट बर' हारिनि मोनफ्रोमबो इस्युखौ एजेन्डाखौ लानानै थांखि लानानै जोनोम होजानाय। नाथाय जोनोम होखांनायनि अखानाय उननिफ्राय मा घन्टा खालामना थायो? मा खालामना थायो? आफादखौ जोनोम होदों, बै आफादनि आफादगिरि नेहाथारिनि बिबानखौ लादों, न' सिङाव थानाय नामा थाम्फै बुथारगासिनो दं नामा? जेरैबायदि संबिधान लानानै आफाद जोनोम होदों, बै संबिधाननि मान मर्यादाखौ लाखिनानै खामानि जुदि मावबोनायमोनब्ला, एसेब्लाबो मावबोनायमोनब्ला दिनैयो एसेब्लाबो जों बेलेग स्टाइलाव जोंनि माहारिखौ नुनो हागौमोन। नाथाय आफाद जोनोम होखांनायनि उनावहाय माखासे पलिटिकेल पार्टिफोरनि सोरबा पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै गावबा गावनि लाइफ स्टाइलखौ माबोरैहाय लाक्जारि लाइफ स्टाइल खालामनांगोन बेखौ लानानै गोबां माने नाजाथाबनानै खामानि मावबाय थानाय आन्दाजजों जों बेखौसो नुनो मोनो। बे बर' हारिया, जोंनि हारिया थांनानै थायोब्लासो नों आं जों गासिबो थांनानै थानो हागोन। गोसोआव लाखि, लोगोसे आंनि बुंलांनाय बै माखासे बाथ्राफ्रा माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।